जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा गुबुन फारसे लामाजों जाहाथे दावगालाङा बा आवगायलाङा बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे जिहेतु इन्टार आनसलिक फुटबल आन्डार 15 बेखौ जोङो लानाय जादों। मिरु लेभेलाव बेखौ सावरायनाय जादों। जोंहा मिरु लेभेल होनोबा जों भलिबलखौ माने कन्टिनिउ जोङो कनफारेन्सआव जिहेतु जिल्ला लेभेलनिफ्राय लांनानै जों गेलेहैयो। थेवब्लाबो जोङो थांनाय बाराव जोङो जिल्ला हिसाबै गिबि खेब जोङो भलिबलखौबो जों लादों, फुटबलखौबो जों लांबाय थागोन, भलिबलखौबो जिल्ला आफाद हिसाबै जोङो लांबाय थागोन। हयथ' जोङो देग्लाय जिहेतु आन्डार 15 जि फुटबलखौ होबाय बेखौ जोङो देग्लाय नायग्रोगोन। नायनायनि उनाव जुदि एसे एनै सोलाय सोल' खालामनो हायोब्ला हयथ' बेखौ इनि एसे सायाव लांनानै गेलेहोनो हायो नामा बेखौबो जों एसे सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ जों कन्टिनिउ खालामनायनि मोनसे सिन्था लादों आरो। दिनै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा गिबि खेब जि इन्टार आनसलिक फुटबल जि कम्पिटिसन आन्डार 15 15 बोसोर बैसोनि जि गथ'फोरखौ लानानै बा गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा गिबि खेब जोङो बेखौ होनाय जादों। जों बेखौ बोसोरफ्रोमबो लांनायनि मोनसे सिन्था खालामदों। मानोना जोङो मिन्थिगौ जे जोंनि ओनसोलाव बा जोंनि जिल्लानि सिङावबो गोबां गेलेगिरिफोर दिनै दंसै। मानोना स्कप मोनैनि थाखाय, सुबिदा मोनैनि थाखाय बा गाव गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय दिनै सुबिदा मोनैयाव दिनै माखासे गथ'फोरा दिनै दिन्थिनो हायाखै। दा बेखौ नोजोर बोनानै जे जोङो जिल्लानि सिङावबो जोङो मोनसे सिन्था खालामदों आरो बेखौ जों बोसोरफ्रोमबो लांनो थाखाय जों हानायमानिखौ लांनो थाखाय जोङो सिन्था खालामबाय थादों। दा दिनै बिनिनो गिबि खेब बेखौ जोङो लिग, जे जोङो गासैबो टिमखौ खनसे बे टिमजों गासैबो खनसे जों गेलेहोनानै फैगौ जि 25 अक्ट' बे 25 अक्ट'आव जों फाइनाल जि मोनसे फाइनालखौ जोङो लानायनि सिन्था खालामदों। जोंनि नोजोर आरो थांखिया बेनो जे जोंनि गथ' गथायफोरखौ जे नैबे गोलाव सम गरम बन्दनि समाव जिहेतु जोंनि फरायसाफ्रा ओरैनो गोदाव सोराय सोरबाया मबाइल नायनानै सोरबाया ओरैनो टाइम पास खालामनानै जिहेतु थायो। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि दख'रा आफादफोरखौ जोङो खावलायदों आरो बे दख'रा आफादफोरखौ खावलायनाय लेखायै जे दख'रानि सिङावबो दख'रा आफादफ्रा जे इन्टार भिलेज जे जोंनि 15 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फोरखौ लानानै जे इन्टार भिलेज जे गेलेहोनानै बिनि गेजेरजों सेलेक्सन खालामनानै सायख'नानै बिथांमोना दिनै नैबे जोंनि जिल्ला जि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनाय जि कम्पिटिसन बेहाय बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों आरो बेवहाय गासै मोन 7 दख'रानि जि गेलेगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। दिनै गिबि खेब जे जोंनि सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि टिम मोनसे आरो गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि टिम मोनसे बेखौ दिनै गेलेदों। बिनि उनाव सिलाफोथार आरो सोनाब दा बिथांमोना गेलेगोन। बिनि उनाव आरो गेजेर जनाय आरो सोनाब सानजारि बिथिं गेलेगोन। दा बेखौ जिहेतु लिग होआबा जिहेतु गेमाबो एसे थाब जोबनानै थाङो। हयथ' पारफरमेन्सखौ जोंनि गेलेगिरि गथ'फोरनि जि पारफरमेन्सखौ जों हयथ' नुजोबाबो जानो हागौ। दा बेनिखायनो जोङो बिसोरनि जि प्रतिभा जि पारफरमेन्स बेखौ नायनो थाखाय जोङो दिनै लादों। आरो बेनो मिजिङाथ' जोंना बेनो जे जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां मोजां गथ'फोर ओंखारनांगौ। हयथ' फुटबलनिल' खोथा नङा, दा क्रिकेट दङ, गोबां इभेन्ट्सफोर दङ। बै इभेन्ट्सफोराव जाहाथे जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो जाहाथे मोजां लामाजों जोङो लांनो हायो। गेलेनायल' नङा, फरायनायनि बेलायावबो जों फरायनानैबो जों गेलेनो हायो, नङा होमबा? आरो नोङो गेलेनायनि गेजेरजोंबो जे दिनै आसामाव, दिनै भारतबर्सआव बा गुबुन गुबुन हादोरफ्राव दिनै मोजां गेलेगिरिफोर दंसै, गेलेनायनो गसंथानो हानाय दिनै गेलेगिरिफोर दंसै। दा बेखौ जोङो नोजोर